गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। लोगोसे दिनै नै फुंजानि समाव बेसेबां नुनो मोना। फुरा खुवाजोब। नै खुवा खुदों बुहुद खुवा खुदों। दासो सिखारदों लोगोफोर। नोंथांमोनथिं खुदोंना खुवाखै? बिराद खुवा खुदों नायथावजाया लोगोफोर खुवाया। नै आजां गाजां खुवा। वाव नै खुवाया लोगोफोर आजां गाजां खुवा दै। मा होनबावनो गोजां बोथोर। हेल' गाइसमोन। रावबो फैथ्रा माथो गाइसमोन। खुवा खुदोंना नोंसिनिथिंबो? लाइक खालाम लाइक खुवा खुदोंबा लाइक खालाम। बहुद खुवा खुदों जोंनिथिंबो। एकदम थानो हाया गुसुआनो अरसो सायदों आङो। अर सायदों अर लोगोफोर गुसुआनो। हे हेलो बहुत ठंडा है मौसम बदल गया। हेलो फुंबिलिनि गोजोन हामलायनाय आदसा बुल डग्स हेलो हेलो अंकल हेलो गुड मॉर्निंग। बहुत ठंडी है आज मौसम देखो कैसा है। इसीलिए मैं आप लोग को दिखाने के लिए लाइव में आया है। हाँ गुड मॉर्निंग। अभी अभी मैं भी बिस्तर से उठा हुआ है और तुम लोग अभी भी बिस्तर में है कि नहीं ये मुझे को कमेंट में बताए। कमेन्टआव खिन्थाब्लानो जाबाय नोंथांमोना सिखारदोंना सिखाराखै। नोंथांमोना सिखारनाय नंखाया दानो। 0-0 अके। नोंथांमोना माबोरै दं? हेलो आंनि फलोवार नोंथांमोन। नोंथांमोनाबो सिखारदोंब्ला
आंनि लाइफआव दसेब्लाबो फै नै बोथोरा माबायदि बिसिनाफ्राव थादोंब्लाबो बाहेरायाव ओंखाराखैब्लाबो एसे नाय बहुद थान्दा नै हेलौ फैदो लोगोफोर लाइभआव दसे बे लाइभआव लंथं मुगा मोसाग्राफोरखौ एसे लाजिनो रोंना रोङा मोनबाय आङो दख'ना बोखो बोखो मोसाग्राफोरखौ एसे लाजिदो ओइ आदा बिबैजों थाबाय ओरैजाय दासो थांदोंबा हेलौ नै बिराद खुवा खुदों गुड मर्निं मानोथाय बिदि मानो जायोथाय बिदि खोलो खोलो सुदेमबा बिरफालाङो गोसो ओइ मामि सिखारथ' हेलौ लोगोफोर लाइक खालाम कमेन्टआव फै नोंथांमोना मा खालामदों सिखारदोंना सिखाराखै ना बिसिनायाव दं प्लिज टेल me now. Hello everyone. Good morning. Welcome to my live. Good morning. देखो ठंडा के दिन में लोगोफोर जानुवारियाव दिनै जोबथा 2024 खौ बिदाय होनायनि दिन गाबोन सोरांब्लानो 2025 जानोसै दिनै मा रोखोम बिदाय होगोन नोंथांमोना कमेन्टआव एसे खोन्थाहर आंथ' दा गोगोम बिदाय होगोन ओरै दोनखादां ओरै बिदाय होनायनि नोंथांमोना माबायदि बिदाय होगोन कमेन्टआव एसे खोन्थाहर दिनै जोबथाना नै बथलखौनो आलायगोनो जोंना सासे नै फिसाजो आंना मामिया माबायदि बिदाय होगोन दिनैलाय खुलुमनानै गोदान बोसोरा गाबोन फैनोसैलाय रायजोफोर दिनै गोजाम बोसोरा थांसैलाय हेपि निउ इयार होनसैलाय जोंहा दा गोजाम बोसोरखौ मोजाङै मोजां बिदाय हरनोसै जायै लोङै हनै दासो सिखारदों खुवा खुदों हनै
आजां खुवा अर सायदों नै नोंबो पिकनिक जायो आरो मामि जागोन होदस खुवा खुदोंहाय आयौ खत्रा खुवा खुदों निहोरालै नोंसिनिथिं खुदुंना खुवाखै लोगोफोर हेल' नोंसिनिथिं खुदोंना खुवाखै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय नै जोंनिथिं बिराद खुवा खुदों दासो सिखारदों नालाय मोखांबो सुवाखै होमब्लाबो गुड मरनिं होनबाय लोगोफोर मा रावबो फैया कमेन्टआवलाय नै हेल' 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 उखुन्दै खुनायखायसो दोरोददां बोराया मा रावबो सिखाराखै नामा दाबो लाइक खालाम दासो सासे फैजेनदों सुखांलांबाय फुदुंसैलांबाय नै ओंखाम संनोसै नो हेल' गाइसमोन बाबा ओंखाम संनोसै नो मालाय अनला ओंख्रिजों जानोसै ओरैनो आद्रि खालामसै अनला ओंख्रि जानांगौ नै माबा मा होनो बिमाया ओंखाम एवनोसैनो अनला ओंख्रि अनला ओंख्रि अनला ओंख्रि मोखाङा दासो पाउदारा फुननानै मोजां जादोंब्रा बे पाउदारखौनो फुनबाय था नै अनला खावलाय आंना बायदि फिसाजो जिरख'नाया आइसौ फिसाजो नालु जालु सासेल'थार हाय होनहरदोब्रा बिजामादै मोजां नायनांगौ देनां नै रायज्लायहर जानुवारिनि गुड मर्निं सासेल' फिसाजो ओमफ्राय फिसाज्ला दंबावो लोगोफोर खाथ्रासो बाथोनसे खांनांगौ बाथोनसे हेल' माथो रावबो कमेन्टखौनो हरा लोगोफोर अखा बायदि सिरिदों नै निहिरा नोंसिनिथिं सिरिदोंना सिरियाखै आजां गाजांनो जिर' जिर' लाइक खालाम लाइक निहिर सिरिदोंबा लाइक खालाम ब्रास लाना फै मामि
फिसाजो बियो मोखां सुवाखै लोगोफोर दासो सिखारखादों अब्लाबो नोंथांमोनखौ गुड मर्निं होनहरबाय आंनि बे मोखां सुयि नैबे मैखि दाम दाम जानायजों लोगोफोर नोंथांमोनखौ गुड मर्निं जासिहरग्रोनाय जाबाय हेलौ माबा बांसिनसो जाबायना इंगिरा बांसिनसो जागासिनो बांसिन जागासिनो थारा जाला दा हरदो बारा जाला नै बांसिनसो जागासिनो लोगोफोर बिराद नै आंना थालिरा गया बांसिनसो जादों नै लोगोफोर खुवाया मारै जाबावनांगौ जाखो हाय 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 हेलौ बेरे फुंजानि मेथाइ जानो नागिरलायबाय हेलौ सोर सोरनिथिं खुवा खुदों लाइक खालाम लाइक खालाम खुवा खुदोंबा लाइक खालाम बहुद खुवा खुसिनबाय नै मामिया दखानाव थांबाय साराय बिदिनो दखानावसो खारलांबाय सासेयाबा बाहा थांखो बिबैजों दासो खालामदोंमोन गुसु गुसाबा जेखौनो लाखाथारा मबाइलावल' जाखांनांगौ दा अनला ओंख्रि जानो नागिरदों रायजोफोर अनला ओंख्रि इथा होलायफा इथा hey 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 रावबो सिखाराखै नामा दाबो खुवा खुदोंना खुवा खुदों नै नोंसिनि खुदोंना खुवाखै लाइक खालाम खुदुंबा लाइक खालाम कमेन्टआव कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हर हेलौ एभ्रिवान नै खुवाया नै खुवा खुदों खुवा बारासो जासिनदों नै खुवा खुदोंना लाइक खालाम
अनलाजों दाउजों संनायखौ आंलाय जासिन जासिन जानानै गोथाव मोनो अनलाजों दाउजों हेलौ लोगोफोर रावबो फैया माथो एसे रायज्लायनिलै कमेन्टफोर हरदोब्रा माबायदि जादों बोथोरा नोंसिनि खुवा खुदोंना खुवाखै नोंसोर खिन्थाब्लासो आंबो मिथिगोन बिराद खुवा खुदों जोंनिथिंथ' थानो हाया लामाखौ नुवानो लोगोफोर जानुवारिनि दिनै गोजाम बोसोरखौ बिदाय हरखादो मोजाङै मोजां जायै लोङै अमा बेदर सावनानै एवखां सावखां जादो ओमफ्राय एसे जेरबायाव गाननाय जान्जियाव गाननायफोरखौ लायदो खर' थिखिनियाव गाखोनायनि ओमफ्राय मोजाङै मोजां बिदाय होदो खम सम खालामनाङा दे आंथ' गोगोम लाखागोन दिनै गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि दिन ओमफ्राय सेंग्रा लोगोफ्रा जानला मोनला साखावद्लाबायलांनो नाङा दै दिनै जोबदों होननानै बिदाय होबाय आं दिनै गोजाम बोसोरखौ बिदाय होबाय गोदान बोसोरखौ बरायबाय गोदान बोसोरखौ बरायबाय हेलौ माथो रावबो कमेन्ट हराब्रा नोंसोरलाय बहा थांजोबखो फुङाव रावबो सिखाराखै नामा सिखारद' हेलौ एभ्रिवान गुड मर्निं वेलकाम लोगोफोर सासे फैदोंमोन नै लाइक खालाम फ्रेन्ड आंनि फल'वार नोंथांमोन दिनै गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि दिन
नै लोगोफोर खुसिनगासिनोसो खुवाया आं खिन्थाहरबावबाय दिनै मंगलबार बाराय फुंबिलि दिनै जोंनि बाजार रुनिकाटा बाजार दिनै बिराद खुवा खुदों मानसिखौ नुलाया गुड मर्निं लाइक खालाम लाइक हेल' आंनि फल'वार नोंथांमोन नै खुवाया खुवा येस हेल' नोंसोरनिथिं माबायदि खुदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर हनै सफैलायबाय आंना फिसालाया बहा थाङामोन रुटि जाहैदों आयौ हनै फल' खालामसिनोथ' नोंथ' मोखां सुवाखैमोन नुवाखै मोखां सुखोना सुदालाय बेलाय आं सुबाय मोखां सुबाय नोंहा मा जाखो रुथि आंनो होआखै साला रुथि खाले फुङाव सिखारबाथाय जानाय लोंनाय नागिरो रुटि नागिरो पुरि नागिरो लोगोफोर एसेयावनो लाइभखौ दोनथ'नाय जानोसै नोंथांमोना माथो रावबो फैथारा खुवा खुनायखौ आं दिन्थिहरखाबाय दिनै बहुद खुवा खुदों बाय बाय मायाव माबादों गावखौसो हमबावाखै नो मादैमोन बेरायहैयो फुजि पाहारावसो बेरायहैदों आमानि मबाइलखौ लांफादों आं माला हेलौ होमबालाय आमाइनि मबाइलावलाय मैया खुवा खुवा सुजु पाहार गारि भारा नांगौ सुजु पाहार सोर खोन्थादों दादि औ मादै गावदां मोना थाङो दालाय दाख्लै थांखांनायसो जोबबाय